UPPL सोरखारा BTC 2 बोसोर आबुं जानायखौ लानानै मोनफ्रोमबो ब्लगाव सावरायमेल खुंदों। प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारा BTC आव 2 बोसोर आबुं जाबाय। बिथाङा बे 2 बोसोर आबुं जानायखौ लानानै BTR नि मोनफ्रोमबो बियाबाव UPPL नि दैदेनगिरि आरो VCDC नि मासिगिरि आरो मावथि बिथांमोनखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंदों। थिग बेबादिनो गरेश्वर ब्लक UPPL दोलोआ ब्लकनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनखौ लानानै सुक्लाय सेरफां ब्लक UPPL नि बेन्दोंआव थानाय नावखाथायाव थानाय बैसागु नब्लाङाव सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो BTC नि EM राकेश ब्रह्म, 52 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि MLA जलेन दैमारी, तामुलपुर जिल्ला लाइमोन UPPL नि नेहाथारि प्रदीप नार्जारी, बिथांजों लोगोसे सुक्लाय सेरफां ब्लक UPPL नि आफादगिरि बलेन्द्र नार्जारी बिथांमोनजों लोगोसे VCDC नि मासिगिरि UPPL नि दैदेनगिरिजों लोगोसे मावथि बिथांमोना बाहागो लायो। नोंथांमोननि सोरखारा निगेसो जाबाय BTC आव दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL आरो BJP सरकार दिनैहाय 2 बोसोराव आगान सुरबाय। बे 2 बोसोरनि जाफुंसारनायनि थाखाय आं BTR नि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम गोजोन हामलायथि बावहरदों आरो जोंनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिमबो जों रायजोनि जानानै गाहाम हामलायनाय बावहरदों 2 बोसोर आबुङै खुंफुंनायनि थाखाय। बाथ्राया जाहैबाय मा 2 बोसोर दिनैहाय जाफुंसारनायनि जों लोगोसे जोङो साफ्रोमबो आरो मोनफ्रोमबो दिगाव रायजो राजाफोरनि दिनैहाय जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दिनैहाय गोबां बोसोर जोंनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा दिनै हानि गोबां जेंनायाव दङमोन। दिनै जोङो लेन्ड मेलानि गेजेरजों हानि मेला दिनै जों खुंनायनि गेजेरजों मानसिफोरनि हानि जेंनाखौ दिनै सार्कोल अफिसावनो बिना फैसायाव दिनै फैनानै गावबा गावनि हानि जेंनाफोरखौ सुफुंना लानायनि थाखाय मोनसे राहा खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे जों गोबां अनसुंथायारि हाबाफारिफोर दिनै BTR सरकारा मावफुंगासिनो दं। बेनि अनगायै जितु नोंथांमोननि सरकारा गोदानै मा थांखि लाबावो? दिनैहाय जोंहा गोदानै माखासे थांखि दङ। जाय थांखिखौ जोङो नैबे डिसेम्बराव जोंहा माखासे थांखिया फोसावजागोन। बेखायनो गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा प्रमद बर' सार बिथाङा फोसावगोन। गतिके बेखौ जोङो आगथियाखै माखासे बाथ्राफोरखौ बुंफुंनो गोनां दंमोन आं सानाखै। जिहेतु मोनसे बोसोरारि 2 बोसोरारि खुंथाय जोंहा क'क्राझाराव जागोन। बेनि गेजेरजों माखासे जोंनि गोदान खान्थिफोरखौ बेवहाय फोसावनाय जागोन। 2 बोसोराव गिबि सोलायनाय हिसाबै बबे बिथिंजों सोलायनाय दिनैहाय 2 बोसोराव जोङो मोनफ्रोमबो दिगाव दिनै सोलायदों। 1 नाम्बार दिगाव दिनै BTC ओनसोलाव खान्थि बा गोजोना फैबाय। दिनैहाय थांनाय समफोराव गोबां जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ इनकाउन्टार खालामजादों। मानसिफ्रा न'आव गावनि गथ' गथायजों मोजाङै थांना थानो दिनै मोनजानो हायाखैमोन। दिनै जोंहा जोंनि मानगोनां NDP नि जेंना दिनैहाय जोबनानै थांबाय। दा जोबनानै थांनायनि उनाव दिनैहाय मोनसे गोजोन थासारि जाबाय। बिनि उनाव जोंहा दिनैहाय बर'नि जेंनाया सानफ्रोमबो BTR ओनसोलखौ दुंहाव थासारियाव लाखियोमोन। दिनै बेखौ फोजोबनो हाबाय। दा बेबायदिनो गोबां दिनैहाय सुक्तिनि गेजेरजों हक बा प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि माखासे खामानिनि गेजेरजों हक दिनैहाय मोनफ्रोमबो बिथिङाव लासै लासै जौगानाय खामानिया माने UPPL बिखेक माने स्पेशल कनभेनसन माने फाथिदों आरो बयबो जोंनि कर्मकर्ता बा माने दैदेनगिरिफ्रा बयबो ज' बाहागो लादों, लोब बाहागो लादों आरो बे स्पेशल कनभेनसनजों लोगोसे माने वार्कशपबो खालामदों आरो बेवहाय माखासे सावरायलायनाय जादों आरो माखासे सावरायलायनानै बेवहाय थांखि आजावनाय जादों जे फैबाय थानाय समाव बोरैहाय जोङो UPPLखौ स्ट्रं खालामगोन आरो बोरैहाय नैबे ओनसोलाव जोंनि सुक्लाय सेरफां जे कनस्टिटुवेन्सियाव बोरैहाय जोङो डेभेलप खालामनो हागोन बिनि माखासे माने प्लानिंफोरखौ लानानै जोङो थांखि आजावदों आरो बेखौ जोङो सरकारनि खाथियाव जोङो माने आर'जलाइखौ जे बोरैहाय बे ओनसोलखौ जोङो माने डेभेलप खालामगोन आरो बे ओनसोलनि माने रायजो राजाखौ बोरैहाय माने गोरिब गुन्द्राखौ माने सहाय खालामनो जों सावरायनो थाखाय स्पेशल कनभेनसन खालामनाय जादों आरो पार्टिखौ बोरैहाय स्ट्रं खालामनो हायो जों फैबाय थानाय समाव बोरैहाय माने 26आव माने लकसभा इलेक्सनाव बोरैहाय माने देरहानो हागोन बिनि माखासे जोंनि सुक्लाय सेरफांनिफ्राय रोजा रोजा भट होनो थाखाय जोङो साखा फारा जानो थाखाय जोङो माखासे प्लेनिं खालामनाय जादों